बयखौबो बरायबाय। दिनै आं दंफैयो नैबे चिरां जिल्ला सिंनि बिजनी महकुमानि साहाथिंजाय बरलावगाव हालामाव, जेरावहाय 65थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्माया फैगौ जानुवारि दाननि 9, 10 आरो 11 खालाराव खुंजागोन। दा बेनिनो नैबे थेंफाख्रि फोथाराव फैगौ जानो गोनां 65थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मानि हाबा मावनाया थाद'नाय गैयाजासे हर सान सोलिगासिनो दङ। दा बेबायदिनो आं दिनैहाय नैबे जायगायाव, अदेबानि बे जेराव बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरारि जथुम्मा जागोन, बेनि जिहेथु खामानि मावबाय थानाय, बे खामानि मावनायखौ गासै जोंनि समनि रादाब नायगिरि नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय आं बे जायगायाव आगान होफैदों। दा केमेरा पार्सनखौ दिन्थिनो खावलायदों। नैबेयो जाबाय जानो गोनां 65थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मानि दिन्थिफुंसालि। बे दिन्थिफुंसालिनि गेट, नैबे लुनाय हाबाया मावफुंजागासिनो। बेबायदिनो फैलाव गुवार फोथाराव खमैबो 50 बिगा बा 50 बिगानि बांसिन हायाव बे दिन्थिफुंसालि लुनाया सोलिगासिनो दङ। साननैसो उनाव निस्सय बेनि महरा आबुङै बेरखांगोन। दा बेबायदिनो आं फारि फारि आरो दिन्थिलांनो नाजाबावगोन मेन पेन्डेल, जेरावहाय गेवलां मेल जागोन। आरो बेबायदिनो आं नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजाबावगोन डेलिगेट हल। दा बेफोरखौ आङो नोंथांमोननो फारि फारि दिन्थिलांगोन। लोगोसेनो आङो नैबे खामानि मावनाया दिनै बेसेबां पार्सेन्ट जाफुंसारखो, बेखौबो नैबे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो फारियै दिन्थिलांनो नाजागोन।